ơi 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 ăn cái nào lấy gì Masa lagi bisa, mana nang bisa? ơi xe logoफोर लिंहरदों पार्टी दंनो बे बन्द'नि समावलाय बहा थांनो नागिरदों? नों हरल'ब्रा दे फिसा दे थाब थां थाब फै बोथोरा बारा मोजां नङा गरम ओइ नानि नोंनालाय फैसा नांगौनो नैबे खरसायाव फैसा दङ लाना होफैखाहाय फैसाया ada jalan yang putar ke gorong mendingan mana kibra bodoh birat gorong lay rangkut kumai duduk nolak selalu sering sih ramu kumai tandang benar mak oh ada tanam mbak ada nengna मोजां मोननाय दंना गैया मोजां मोननो फैसा दं नोंनाव फैसा मोजां मोनोब्ला थाखा नङाब्ला जालै नोंनाव फैसा गैया जायो थाखा फैसायानो हनै गैला लाय मानिथो थाखा फैसानि आंखाल जानांगौ जाखो ओइ फंबाय जायाब्रा जेबो ओमफ्राय नोंहा थाखा फैसा दंखायो दा दासो जाबाय अह माने सिगाङाव मोजां मोननाय लाब्ला गैयामोन जाहैबाय ओहो फंबाय अह बिदिसो जादों औ ओमफ्राय दा बे सिख्लाया हाबा जाबाय नामा ओइ जायाखै अ होमबालाय नों बेखौनो बरायना लाफिनदो नायगासिनो दं बेखौनो सान अह सिख्लालाय बहानिथो ओइ बियो बेंटलनि औ बाब माने नोङो आंनि बिदा नालाय बेखायनो नोंखौ आं हेल्प होगोन सिन्था दा खालामा दा सिन्था दा जायालै फंबाय नोंसो मोथो थांनायसै थांनोसै दाथ' बैसागुनि सम सोरनावबा आग्लायनायबो थानो हागौ बिदैफ्रा बिनिखायनो जों बेखार सेंग्राफ्रा थांनानै बोसोहैनायसै बेखौ खालामनायावथ' गोबां खरसा थांबाय दा बेखौ लोङालाबो जाखाया उफाय गैया जों बोजोबनांगोन दा बेखौ फोजोबनोबा गोसोबादि होदो आंनि सायाव दावा माबायदि ब्रा आसुआलाय गोसोम अख्रां मानो दाबो सफैदिया कल खालामनाय र' बस बुनि दाबो सफैदिया अ दे वेलकाम अख्रां फंबाय वेलकाम जिराय मोख्राफोर फेगा थाब फोरानदो आं दिनै बिराद फेबाय आं थांनोसै नामा बिदिला दे थांदो गुड बाय नोंथां बाइकफ्रा मोजां सालायलां फाग्ला नङा थगायमारो फाग्लायालाय जायालै नोंजोंबो
खोनाखै बायदि जाबाय जाथाया जानानै थांबाय दा मा खालामबावनो गाबनो नांला बाजै गाबनो नांला खोनासं सेंग्राफोर बेबायदिनो बांद्राय मानसिया जाला लोंला जों दिन थाङोब्ला माब्लानि समाव मा जायो बेखौ रावबो मिथिया नोंसोरो बिनिखायनो नोंसोरो गोथाङै थानाय समाव रावबो बेफोरबायदि जाला लोंला जों दिन खुंनो दाथां मानोना बुंनाय दङ जेरै एम्फौआ दै हाफ ग्लासाव बारसोमनानै दै ग्लासाव हाफ जायोब्ला एम्फौआ बारसोमोब्ला बे दैयाव थैखागोन थिग बेबायदिनो नोंसोरो नोंसोरनि जिउफोरखौ बै एम्फौफोरबायदि बारसोमनानै थैनो दानादि दा नोंसोरो नुबाय नोंसिनि लोगोखौनो दा मा जाखो खोनाबायना दा नुबायना नोंसोरो सेंग्राफोर दिनै नोंसिनि लोगोफ्रा एखे थालायग्रा लोंलायग्रामोन दा बियो माबायदि जानो नांखो दा बियो गावनि माखासे आखुथायफोरनि थाखायनो दिनै बियो बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानो नांबाय दा नोंसोरो मा सानो Hello, Hello, लोगोफोर गिबियाव जोंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलखौ Hello, लोगोफोर गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलखौ बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयबो बरायग्रोनाय जाबाय सोमोनांगौ दे बुं Hello, लोगोफोर गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर जुदि मोजां मोनदोंब्ला जोंनि बे सर्ट भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंदोरा दे होनल' ना दानथ'गोन दे लाइक खालामो दाबा आरो